ani tinini kok botma angkai kaisa story norok bai share kainai abungka एक दिन salsa खरकसा borok bosoi kari tongmani bosoi karmani tamka kotorma a bosoi nangka angkangkai jekanyo bo bosoi tisa kangkano a kotorma nangka ঠিক आरमैनाय tisana ni jorang kangkano tei khoroksa borok ekdom hatta katta kisa baigiri type ni borokta phainai phatchaka ar norom phaiya kai a je bosai karnai haini sengka tani bagai rom khaita kai a bosai karnai no saka o a anisi ni o a angnanai chal bagi hase amai haita angkai oke kun khanya kre nai bo rirka phiaba a kotor mani bagai a kathangle thik a ano romprung hangkano a u kisa baigiri type ni borok no yagwari rka ta gangkano yagwari gangkan thisasar rungkha ekdom kasa kotor mangkha gangkano doctor thangka gano doctor bono saka भाई आपका हाथ काटना पड़ेगा ताना नंगलाय गंके असुकतान माताने है तको या कोने जरा माताने गंके ते कोन ऑप्शन करी ठीक है गंके असुक जरा एक तानी কয়েকদিন পরে আয়াক যে জায়গা তানমানি আবো তসা হামলিয়া মান টেপস বাড়ি ফেও হাইতা গগনো हाइने डॉक्टर नार थांगा डॉक्टर नार थांगैनाय साइपिउका हाइने डॉक्टर साहेब आने याक तो तस बारी फैयो टेप्स हामलिया तांखायनाय ओंके डॉक्टर बनो सजेस्ट खायका अरे निनो तो टेप्से बारी तंगाके असु जरा तानि माखिस बने हिनसाका माने कोने जरा ता ऑप्शन करी ओंके कोने जरा तानि रहोग हाइने हाय ओके एंड देन कुछ दिन के बाद हाइने हाय तरा हमनो होने दंमानि हामिया हाइन हाइसे माने बारी थांगो हाइताको एंड फाइनली डॉक्टर नारो हाइन हाइ थांगा एंड डॉक्टर साका आं किसु खाइने करिनि अब तो तांगे हाइं तंका आं निजेब साइमानलिया एकास खाजि अब बांगरा जरा मातानसिने कांके डॉक्टर हाइपन तंगिमालिया बनो काइसा ककमासंका एक्चुअली नों दा मुंससो खलाइका कुन जागारगो आमबागैयाव माहाइनि तंका हाइनि डॉक्टर saya tongpan mas haka itako and then suddenly a borok muituman jaka baigiri type ni ta kisa are ek somoyo ang oko o bosoi khoroksa kari tongmani ano ang segi tubjak nai acha e kam khaje nang dakti thangini bono sangi gredi boda mon nono mungsasek jadu tunarok rir khaita bujiga ngangano a borok dakti no o a bosoi je puila karnai a karnai nyar thanga थांगैनाय सोंगिका बाय वाइसप्रो आंनि नारने आसे गैतलांमानि नों दा मुंससो गानो जादु तुनार खायरका एबके साब्रक दरि रका हाइताको ओंके आ बरक साका हि आंनो कोनो साब्रक रिया आं कोनो जादु तुनार खाया तमखे नों जेप्रो आनारन आसे गैतलांगो आं गड नो काइसा कक सामान तंगो नि साका आबुं गांके नों आनो आं तो नोनो पाया तांग मालिनि थानि पावर तंगो फियाबा ऊपर वाला नोंगानो निन पावर फुनुका अन बागे आं गड नो साका जे गड नों बनिनि पावर फुनुक नि उजें नावले आमन बागे नो जों जेकुनु सामुं काहाम हामिया खायनानि सिगां at least 100 times one sugnan nang because
जैसे करनी वैसे भरनी होगा भाई। अब आके नो 1893 वो USA वो खरकसा हेनरी हिनी खरकसा बरक दं माने नरक अबनि हिस्ट्री नरक परिने दि हेनरी हिनी खरकसा बरक बबिनी दल बाय चिटिंग खायका एक समय 1893 वो हेनरी हिनी खरकसा बरक USA नि काफी नामी दामी बरक न नरक सार्च खायने जलो तमका बो बिनी दल न खरकसा न चिटिंग खाय माने बिनी गर्लफ्रेंड ता खरकसा ब्रै दल न कांकाय चिटिंग खालामन बागै ओ बिनी दलनि दारा न सायखनारका बवानो हाय हाय चिटिंग खायका ने एंड देन ओ ब्रैनि बिन दारा जलि जागै आसना रिवर बाल टांगैनाय खुलगैनाय माने न अटैक खायनाय हाय ताको थांगा थांगैनाय नों तांगै हाय हाय खायका आनी गगैनो चिटिंग खायका हायने डायरेक्ट शूट खायरका नगो थांगैता नगो थांगै शूट ठीक शूट खायफ्रो आ हेनरी नि उगलो कायसा बुफां कटमा तंगमानि हेनरी नो जेफोनो गुली कगिरखा आ गुली हेनरी नो नांलिया बट आ गुली yang साइड ति थांगै बिनि उगलोगनि जे बुफां तंगमानि आ जागा थांगैनाय नांगैका फियाबा हेनरी क्लाइ थांगा हाउ क्लाइ थांगा ता इंकांकाय हेनरी क्लाइ थांगमानि आगलो ओ जे ककनाय बरैनि बन्दारा बवान सुका बिनि गुली बायसे नांगै क्लाइ खानानै नाय ओंके आके क्लाइ थांगमानि न नुगै बो सडनली बिनि साकनो कंट्रोल खायमाले यंगैने आ बरकबो साक साकनो गुली कगै थै थांगा ओंके गुली कगै थै थांगमानि आगलो बिनि दारा थैमानि खबर खोनावैनाय जे बिनि बाहानक जक बो साक साकनो गुली कगै थै थांगा फियाबा एकदम फैक्ट very important turning point बो जागोन कांकाय after 20 years यानी कि 1913 नो हेनरी बिनि नक नि बागै कायसा फर्निचर सनामनानि नै वानसुक मानि बोताम खलायगा फर्निचर सनामनानि बागै बिनि आ नक बसकांनि जे बुफां कटरमानो बेताल तरि थांका आपनो राफायनाय बो फर्निचर सनामसिवान नै वानसुगै आ बुफांनो राफायनायनि बागै ट्राइ खाया बट बेताल बुफां कटरमानि बागै राफायनायनि कोनो चान्स करिनि बागै ताम हनि वानसुक लायगा बर लास्टली आ बुफांनि याफांगो डायनामिक रैनाय बुम ब्लास्ट खायनाय आ बुफांनो खिकलाय अलो आबनो यूज खायसिना हैताको सेम प्रोसेस बे बर डायनामिक बाय आ बुफांनो जेफ्रु बुफांनो ब्लास्ट खायका ओ बुफां बिसिङाव 20 years ago जे गुली हाबजाक तंमानि आ गुली ब्लास्ट मन परे उरि उइ फायनाय हेनरी नि ठीक अजागाव नांफायगा सो 20 years नि परे से हेनरी उ जे 20 years ago जे गुली आ गुली बाय बिनि फलमानो सो वानसुकदि जे तिनि नों जे सामुख्लायमानि आबो पगैता थांदि जे बुनि फल मांगलाक नैता सो डेफिनेटली नों जेबा आइ सामुख्लाया आबुनि फल श्योरलि माननाय हजाराव सिनि दफावबो अमाहाय नङै दङ गोबांमा बरक बाक्सा बुजिजाक बुजिजिया बुजितैबो बुजियाङै दङ बा बुजियाबो दङ बाट अलमोस्ट गोबांमा बरक न अलमोस्ट लाइन अफ फायका फिया गोबांमा बरक रक तावखानो विदाउट थिंकिं न जात्रे पट सामुख्लाय दङ फर एग्जाम्पल सिनि कयेक दिन सिगां न बुबुग्रानो कयेकजन बरक पुतला सकमानि रक इट्स वेरी वानसुक जंनाय कग्रक ताको ते केसा स्टोरी आं नरबाय शेयर खायनो मुसुंखा इट्स अनेनो बुखा मुसुंखाता गोबां मा सालियाबो कायसा नगो सिनजो मासा कटरमा तंमानि सिनजो सिनजो बेलाखन परेशान खलायो परेशान बोलते न सिनजो नि काम त तामबा नगो तंमानि माने खनैनो सानानि बुनि आबुन काम हाय दिबा ओंके बकुना सावो हा बुगुइनाय सिनजो नक ताङै तंखाय ताको ओंके जेखायनो हरं खांखाय लाइट रक बन्दं मा खेंगो ताम खलाय
bas ongkorinyai nok ni je mani khni man man sau haita inka anok ni bubugra jek belaken paresan sinjon tuinyai inka ekdin salsa tam kha anok malik tai malik jek bego kaisa mani tui heimani noka sinjo nogo tongtai nasigi tong haita ko noka ke boko tam wansuka are कुछ तो लेके आया भाई आज तो मजा लेंगे माने मुसा से ताजाने का हम तui हेगे ना इनका तीनले थास के तांगनाय हाइता जेखायनो बेग खलगिरिखा सिंजो रमजानाय जे कोकरिदा पिंजरा आ पिंजरा तui हेगा टेंशन थांगा सिंजो अरे यार ये क्या लेके आया काके नो ब्लैक एंड टेंशन थांगा एक बार मान जा काके तो सेस फिनिश सिंजो फिनिश सेम आनोगो कबूतर बो काisa tongo hangkai togla masa tongo tai kaisa hangkai bakra masa tong man punta hangkai sinjo tam khlaika puila कबूतर nar thangai sengja are ei salaika saika haita ko are dost nok malik jip to anoromnan bai kaisa pinjara tu hekya tam khaiga nai sagari kisa idea rok tong ka sadi haita nei sengja बट कबूतर तो हमने जवाब रखा अरे यार वो तो आपका प्रॉब्लम है नहीं प्रॉब्लम साहब आनी बेबारी अब नंग जेस खाई दे आं तो बिंदास कौन प्रॉब्लम करिया नहीं आं नंग हाई बुनी हमते है के माने रख जाया सो आने बाकी कौन प्रॉब्लम करी नहीं रिप्लाई रखा सिंजो नता को सिंजो ब्लैक एंड निराश थंगा बका बाई थंगा आइता एंड देन बो तेके सबिन दल तोगला नार थंगा तोगला नरो थांगनि सेम आ स्टोरी साइका नक मालिक जक पिंजरा तो हेके रमनानि ताम खलाय के जानो हाइने आइडिया संगिका बट तोगला बो सेम नो आंसर का सो फाइनली पुन तंगमानि बिन दल आबनो हंगके बो अकराबा किसा रेस्पेक्ट रिसाव अरे दारा माय प्रॉब्लम किसा ताम खाइनि सागरि पुन मोनैनि साका अरे आओ तां खाइ मानाय भाई आवो निन बेफार नों तां खाइनि नों नासिदि नि सेरका ठीक आदिनो हरनो तामखा आज सिंजनो रमना नै तुमने पिंजराओ बेंगनि जिन आसम सा फाइ सिबु हाबिर फाइगा सिबु हाबिर फाइगा तामखा कुटु बुंखांगनो मालिक जक हर बासायनाय फाइगा एखनो आन्द्रा गुन्द्रा न याक रमना नै पिंजराओ याक सराय रखांकै सिबुक सुगिदरखा सिबुक सुगिरखांका न सिबुकनि बिस बाय एकदम नक हालां थांगा काका कखं थांलायगा तुरन दडी हाकिम नार तलांगारि मतलब न सिबुकनि जे ओको बिथिर नायता बिथिर नाय थांनानै दादि हिंदी तो नाय तलां थांगा कतलांखा नक मालिक जों नता तलांगैनाय बिथिरक बका ओंखाय फाइनली कंट्रोल अफ फाइका ओंखाय तामसाका हाकिम कासखायदिनि नबो फारुकनि संगै बोतैनि खांखे एकदम टाका थानाय काहाम थानाय हाय सागा हायता हंगनो नको हायका हंके जे रिजाक तंमोन फारुक वानो पुइला फारुक फिनिश राथारैनाय मुइ संगैनाय बोतैनोखा ओंखांके न किसा हामै फैगा हामै फैमा परे बिनि जे जाति गुस्ति रक बिनि जे ओको न गानाय गिनि नारि रक फाइका खाना कांकनो तामका सिबुक सुजावनि खानामानि ताम बाहायाबो बाहेंका हनै नायन फैगाता साका ताम मोटामोटी हामका गांका एकास खायजि नरक तो लेंखाना माइ फाइसासक साइ थांसिता निगांका बा ताम खायनाय आ तगलानो राथार सिदिदा निगा तगलानो राथारै मुइ संगै साखि जाका एंड देन कয়েকদিন পরে কাंकनो एकदम काहामङै बासाका कांकनो बेलाय हेपिंका सिबुक सुजागैनि काहाम krङै बासाका कांकन नक फांजक बेलायखनो हेपिङैनाय बिनि जे जायति गुस्ति ताकु बुकुक साब्रिंबायखा कांकन तामखलायगा पार्टी खालायलायगा पार्टी बाइके खालायगा ओ जे पुनमासा दंमोन आमनो राथारि पार्टी खालायगा कांकनो अ स्टोरी बाय तामां नरनो मेसेज रनानै मुसुंमान हिंगांकै नायदि सिन सोसाइटी ओ जों जतनो कायसा सोसाइटी ओ दङ कायसा कम्युनिटी दङ कायसा स्टेट दङ
खास खालाय जों कायसे सोसाइटियाव दङ कायसे कम्युनिटिनो बेस खालायनाय तिप्रासा खरकसा तुमुंनो प्रब्लेम तुबुनि थानि फायखेंखाय जों डेफिनेटली आ प्रब्लेम नो आनिबो प्रब्लेम नि वान सुक थाइ दङ अजराव खास खालायनाय बिकज जों तुमुंनो ओ कबूतर हाय एबा के तगला हाय एबा के पुन हाय आबोनि नि प्रब्लेम नोंनो सल्व खायदिनि जों जदि इग्नोर खायखेंखाय जे सिनजो सिगां थैयान तंमानि सिनजोनि स्लाय सिगां कबूतर तगला ताइपुन मा थैया अल्टीमेटली ओ स्टोरी नि बिसिंते आं अबनो नरक नि फाइसिं कायसा मेसेज रनान मोजों माने बिकज सिनि सोसाइटी ओ निनि जे प्रब्लेम आबो आनिबो प्रब्लेम नों जे प्रब्लेम फेस खायतंमानि आ प्रब्लेम नो आनि नि प्रब्लेम नि वान सुगैनाय जों जदि आपनो एक साथ स्ट्रगल खायखेंखाय जों डेफिनेटली सक्सेस नाय आको बेलायखन इम्पोर्टेंट आपनि बागैनो फायदि काम के तेसा वान सुगलायना सोसाइटी गोबां मा प्रब्लेम दंख आ प्रब्लेम नो बाहाय के सॉल्यूशन खाय माने आपनो फाइसिं वान सुगलायनाय ट्रिक ट्रिक आगुलायना एंड खास खालायनाय सोसाइटी गोबां मा प्रब्लेम नो जेफ्रो जों काम के वान सुगलायनि नि आनि हिनायावै एक साथ सामुक तांलायगोन के नो दाक्ति नो सॉल्यूशन टू बी मानने खाखलायो एज वेल एज तांलायबो तंलायो अजराव फेबा अरन बिसिंगनो सिनि खरकसा खरंनि बररक निनि प्रब्लेम नो आनि प्रब्लेम नि वान सुगिया आवन बागैनो तेबो प्रब्लेम क्रिएट नि दं सो लेट्स फाइदि फिनिश खायलायना आम हाय प्रब्लेम रंनो